Happy Mother's Day to all wonderful and powerful mothers. May God bless you with good health and long lives. आं दिनै बयखौबो बिमाफोरखौ Happy Mother's Day होननानै बुङो. Happy Mother's Day होननानै जासियो. नोंसोरो साननो नाङा जे आं सासे बिमा एबा बोलो गैयै बिमा, आंनाव गोहो गैया होननानै. नोंसोरो सासे गोहो गोरा आइजो आरो नोंथांमोना सैसोनो हायो, मावख्रुबनो हायो, मावसोनो हायो आरो नोंथांमोना सासे दैदेनगिरि. आं बेखौनो बुंनो लुबैयो बयबो बिमाफोरनि सायाव, नोंथांमोना सासे आशीर्बाद गोनां आरो गोहो गोरा आइजो. आं बेखौनो आरज खालामो जे नोंथांमोनखौहाय इसोरा जेब्लायबो मोजां देहा होनानै, गोलाव जिउ होनानै, गोबाव सम जोरनानै थानो हानायनि इसोरा जेब्लायबो बोर होथों. आं दिनैहाय बेखौनो फंनैसो बेखौ बुंनो लुबैदों जे नोंथांमोना सासे गोहो गोरा आइजो आरो सैसोनो एबा मावसोनो हाग्रा आइजो. नोंथांमोननि दारैसो मोनसे नखरा लुखांजायो. नोंथांमोननि दारैसो मोनसे नखरा दिनै नखर होननानै जोङो मिथिनो हायो. बे नखरावहाय जुदि नखरावहाय बिमाफोर गैयाब्ला नखरा दरसि दरलाब जायो, खोमसि जायो. बेखायनो जोंनि गेजेरावहाय, जोंनि जिबनावहाय सासे बिमाया जोंनि थाखाय जोबोद गोनां. बेखायनो फिसाफोरनि जानानै बयबो बिमाफोरखौ आङो साबायखर बावनो सानदों जे नोंथांमोना जे जोंनि थाखाय एसेबां मावबाय, जोंखौहाय उन्दै समनिफ्राय जोंखौ खांबोबाय, बाबोबाय, जोङो जाहोबाय, गाव गाव जायालासेनो गानहोबोबाय, गाव गाव गानालासेनो. स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो बयबो बिमाफोरखौहाय साबायखर बावबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय. आं गासै फिसाफोरनि जानानै नोंथांमोनखौ अरायसम इसोरा नेफ्लायबाय थाथों, मोजां देहा होनानै जेब्लायबो बेबायदिनो गोहो होसिनथों, मावख्रुबनो हानाय, सैसोनो हानाय आरो नोंथांमोननि दारैनो जों बयबो फिसाफ्रा, मानो होनोब्ला सासे गियानि आइजोआ फिसाफोरनो मोजांल' गियानफोरल' होयो आरो मोजां बिथाइफोर मोनो. बेखायनो आं बयबो बिमाफोरनि सायाव थेंक इउ स' माच जोंखौहाय बेबायदि जोथोन लाबोनायनि थाखाय. आं दायो फंनैसो जोंनि फिसाफोरनि जानानै आं फंनैसो बुंनो लुबैबाय. जोङो बिमा बिफाफोरखौ जोङो रेसपेक्ट एबा जोङो मानिनो गोनां. मानो होनब्ला बिसोरो जोंनि थाखाय गोबांथार जोंनि थाखाय खामानि मावबोबाय, जोंखौ जोथोन लाबोबाय, जोंखौ खांबोबाय, जोंखौ गोबांथार दुखु दाहानि गेजेरजों जोंखौ खांबोबाय. बेखायनो जोङो जोंनि बिमा बिफाफोरखौ जोङो मानिनो, अननो जोङो रोंनांगोन आरो जेब्ला जायो आरो बुरै जोङो बिसोरखौ जोथोन जोङो लानो नांगोन. मानो होनब्ला बिमा बिफाया जेब्लायबो फिसाफोरनिफ्राय अननायखौ लुबैयो. जुदि जोङो जाग्रा बिफांखौ गायोब्ला आरो बियो फिथाइ थायनानै जोङो बे फिथाइखौ जोङो मोनजायोब्ला जोङो बिराद खुसि जायो, फिथाइ मोनजाजेनबाय होननानै. थिग बेबायदिनो बिमा बिफाफ्राबो जेब्ला गावनि फिसाफोरखौ जोनोम होनानै फोरोङो, फेदेरो, फोलावो, बेफोरबायदि फेदेरनानै जेब्ला बेनिफ्राय अननाय एबा जोथोनखौ आरो हेफाजाबखौ जेब्ला मोनो, अब्ला बिमा बिफाया जोबोद खुसि जायो, जे बिराद रंजायो. बेखायनो जोङो गाव गावनि बिमा बिफाखौ अननो एबा हेफाजाब, जोङो जोथोन जोङो लानो नांगौ. बेयो जोंनि रेसपन्सिबिलिटि. जोंनि बिमा बिफानि खामानिया जाहैबाय जोंखौ फेदेरनाय, फोलावनाय, मोजां गियान होनाय आरो फोलावनाय. जेरै जोंनि फिसाफोरनि खामानिया जाहैबाय जोङो जेब्ला बिसोरो बोरायो जोङो बिसोरखौ अननो आरो जोङो बिसोरखौ रेसपेक्ट एबा मानिनो जोङो नांगोन. अब्लासो जोंनि नखराव बोर मोनगोन आरो आशीर्बादा थागोन, सान्थि नखर जोङो दालांनो हागोन. स' आं बेखायनो बे फंनैसो बाथ्राखौनो बुंबाय गासै बिमाफोरनि जानानै आरो फिसाफोरनि जानानै. स' थेंक इउ स' माच टु अल द मादार्स. जोंखौहाय बेफोरबायदि अनबोनायनि थाखाय बयबो बिमाफोरखौ साबायखर बावबाय. नोंथांमोना आरोबाव इसोरा बेबायदिनो बांसिन जोरबावनायनि आरो मोजां देहाफोर होनानै इसोरा नोंथांमोनखौ नेफ्लायथोंसै.